खुलुमबाय नोंथांमोन पिएन रादाब नायगिरि नोंथांमोन बयखौबो दानो बे समाव बरायदों जों दिनैहाय जोंनि बिटिआर हालामनि आरो आसामनि 10थि रायमना नेशनेल पार्कखौ बेखेवनाय हाबाफारियाव जोङो दिनैहाय पिएन रादाबा बेयाव नुजाफैदों आरो जोङो नोंथांमोननो माखासे बे नेशनेल पार्कनि लुक्सफोरखौ जों नोंथांमोननो दिन्थिगोन नुथायखौ जों नोंथांमोननो दिन्थिगोन आरो बेयावहाय जोङो फुंनि समावनो नुजाफैनानै जोङो नुनो मोन्दों बे जोंनि जे बिटिआर हालामनि जोंनि बर' हारिफोरनि थाखाय बर' हारिमानि थाखाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव आरो रंजानायनि बाथ्रा जे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कुसुगाव डिभिजननि सिङाव थानाय बे नेशनेल रायमना पार्कखौ जोङो दिनैहाय जोङो बेयावहाय नुफैनानै जोंबो मोनसे गोजोननायखौ नुनो मोन्दों आरो नोंथांमोना बेयाव नुथायखौ नुनो मोन्दों जोबोद समायना रमायना आरो 400निबो बारा बर्ग किल'मिटार स्कुवेर गुवार आरो बेबादिनो बेयाव गोबां जिब जुनारफोरजों लोगोसे मोनसे मोजांथार नुथायखौ इयुननि समाव नुनो मोनगोन होननानै जोंनि बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि सिगाङाव फोरमायथिदों आरो जोङो बिथांनि गेजेरजों जोङो मिथिनो मोन्दों जि आसामनि 10थि एबा बिटिआर हालामाव थानाय जे जोंनि नेशनेल पार्क बियो जोंनि बर' हारिफोरनि थाखाय मोनसे रंजाथावना आरो दुग्गांथावना बाथ्रा होननानै नोंथांमोनाबो दिनै नुनो मोन्दों बेयावहाय गोबांथार होंगो दोंगो आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियाव जोंनि आसामनि हाग्रा बिफाननि मन्त्रि परिमल सुक्लबैद्य बिथां आरो जोंनि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा मुस्रि प्रमद बर' सार बिथाङाबो दिनै बेयावहाय नुजाफैगोन होननानै जों मिथिनो मोन्दों बेनिखायनो नोंथांमोनखौहाय जोंनि दिनैनि बे जे बिटिआर हालामनि आरो आसामनि 10थि रायमना नेशनेल पार्क बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ नोंथांमोनखौहाय जोङो नायलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननायाथ' ओरैबायदि मोन्दों रावजों बुंनानै बुंजोबनो हाया प्रिथिबिया जोबनायनि लामायाव फैदों होनगासिनो दङ 3थि कल्ड वारनि गेजेरजों जालांगासिनो दङ होननानै बुंदों खिन्थु जों ओरैबायदि खाफाल गोनां जे बर' हारिया 10थि मोनसे नेशनेल पार्क मोननानै जायनि रायमना नेशनेल पार्कखौ जों मोननो हाबाय जोंनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे बर' हारिखौ जुगामायै बे नेशनेल पार्कनि गेजेरजों फोथांनो हासिगोन होननानै जोङो दुबगांनो हायो आरो आं खोब गोजोननाय मोन्दों बेखौथ' आं होननानै बुंनो हाया जोंहा मोनसे माबा दङ ग्रुप दङ जायखौ जोङो मोनसे समाज होननानै बुंगोन जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोनसे समाज बायदि बे डिपार्टमेन्टआ दायित्व लागोन आरो बेजों लोगोसे साखाथि फाखाथि थानाय जोंनि रायजो राजाफ्राबो जोंखौ हेफाजाब होगोन खिन्थु स्ट्रिक्टलि बे मोनसे खोन्थाया सैथोदि जों गावनि जिउखौ मोजाङै खांनोब्ला बे हाग्रा बिफानखौ जों मोजाङै खांनायनि दायित्वखौ जों रायजो राजाफ्राबो लानांगोन आरो जों साफ्रोमबो लानांगोन नोंथांमोन मिडियाबो लानांगोन थासारिया समखौ माने मानसिखौ बाध्य खालामो समा बाध्य खालामदोंमोन बर' हारिया 34 बोसोर बै एनडिपिनि मुभमेन्टनि गेजेरजों बर' हारिया रांखान्थि बिथिङाव हयथ' दुब्ला जादोंमोन जायनि जाहोनाव जोंनि बर' फिसाफ्रा हाग्रा दाननानै दंफां दाननानै माने रायजो जानो बाध्य जादोंमोन खिन्थु बिदि होननानै बे नङा जे एनडिपिआ मालाबाबो दंफां दाननायनिफ्राय मानसिफोरखौ गोजानाव थानांगौ होननानै फोरोङाखैमोन बा जिब जुनार फोथांना लाखिनायनि थाखाय दायित्व लायाखैमोन खिन्थु दिनै मोनसे बाथ्राखौ जोङो गोसोखांनो हायो रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोन्दों दंफां दाननानै जे जों गावखौ फोजोबस्रांनो नाङा बेखौ बुजिनाय मोनखायो आरो दिनै नंखायनो बे नेशनेल पार्क मोननायजों लोगोसे बे हालामनि रायजो राजाफ्रा थांना थानायनि राहा लामाखौ गोरलैयैनो मोननो हासिगोन जायनि जाहोनाव दंफां दाननायखौ सापर्ट खालामालासिनो आवगायलांनो थाखाय बयबो दिनै जानजि खाफ्रादों जोङो मैयानिफ्रायनो एनजिअनि माखासे दैदेनगिरिफोरजों सावरायदों स्पेसियेलि वाइल्ड लाइफ ट्रास्ट अफ इन्डिया होननाय मोनसे WTI मोनसे एनजिअ दङ आरो गोबां एनजिअफोर दङ बिथांमोननि थ्रुयैदि जोङो गान्दा लाबोगोन बावहाय मै लाबोगोन बेंगलनिफ्राय आरो बिदिनो गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो जों लाबोनो नागिरदों बेवहायथ' जोंहा हाग्रानि मैसो मैदेर मैनिथ' आंखाल गैखाया दाउराइ दाउसिन दाउला बायदिसिनानि गतिके गासैबो ग्रेजुवेलि जालांजोबगोन जोंहा फोथायनाय दङ सार बे पार्कनि गुवारथाय आरो गोलाव टटेलि बियो 422 स्कुवार बर्ग किल'मिटार गतिके गोलावै बेसे जागोन गुवारै बेसे जागोन बेखौ दाबो जोङो फिक्स खालामाखै खिन्थु 422 स्कुवार बर्ग किल'मिटार